हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल बिटिआरआव दिनै बिपिएफ खौ मानो गाज्रि मोनो सुबुङा बर' समाजा गोबां सुबुंफोरानो दिनै बिपिएफ खौ गाज्रि मोनो बिपिएफ नि सायाव सावरायो मानो सावरायो नाय बिपिएफ आ 15 बोसोरनिबो बांसिन दिनै रायजो खुंबोबाय बा सरकार दाबोबाय बै सरकार बायदियै जोंनि बर' समाजनि बिमा बिफा आरो रायजो राजा आइ आफामोना मा मोनदों जों बेखौ जोंनिया गिबियावनो नायग्रोनांगोन 15 बोसोर रायजो खुंदो एबा सरकार दादो गोरलै खोथा नङा 15 बोसोर सरकार दानाया खामानि मावनायनि मुलाम्फा दिहुननायनि लामाया बेसेबां नङा आरो सरकारा बेसेबां बिथिङाव नोजोर होजो बेनि अनगायैबो जोंनि बायदिसिना जे हारिनि थाखाय मावलांनो गोनां बायदिसिना खामानिफोराव सरकारा गुथुमफोरनो बेसेबां हेफाजाब खालामदो बेखौबो जों नायनांगोन गावनि जिउखौ दानो थाखाय बर' लाइमोनफोरा जायगा मोनाखै जायनि जाहोनाव बर' लाइमोनफोरा खामानि मोना जायनि जाहोनाव दिनै बर' लाइमोनफोरा गावनि बर' बिमानि रायजोखौ गारनानै गोबां जायगायाव खामानि मावनो थाङो जायनि जाहोनाव बायदिसिना सेंग्रा सिख्लाफोरा रेप केसनिफ्राय दानथारलायनायनिफ्राय बुथारलायनायनिफ्राय एबा बायदिसिना खैफोद आफोदजों मोगा-मोगि जाबोबाय दिनैसिमहालागै आरो दिनैसिमहालागै बेफोरबायदि जानानै 15 बोसोरनि उनावबो गावनि जिउखौ दानो थाखाय बिथांमोना खाबु मोनाखै नाथाय दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि ओनसोल दङ जाय ओनसोलाव दै गैया आं आगोलनि भिडिअनो नोंथांमोननो खोन्थिखाबाय लोंनाय दैनि आंखाल आरो बेफोरबायदि लोंनाय दैनि जुदि आंखाल जायोब्ला बिथांमोना गावनि जिउखौ माबायदि दागोन जुदि दैयानो गैयाबा दैखौनो मोजां दैखौनो लोंनो मोनाबा अब्ला निश्चय बिथांमोना बेमार आजारजों साग्लोबजाखागोन आरो बेमार आजारजों जेब्ला साग्लोबजागोन बिथांमोननि जिउआ मा जागोन गोमालांगोन नङा होमबा बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन आगोमा जिउ बर' सुबुंनि आरो बिटिसिआव जायफोर गिदिर गिदिर कन्टेक्ट फायो आरो न' बानायनाय बायदिसिना लामानिफ्राय लानानै ब्रिजनिफ्राय लानानै बैफोर बिथिङाव बिपिएफआ मानो मोजाङै नोजोर होआखै जे ब्रिजआ दिनै बानायदो साननैसो उनाव बायलांदो आरो लामा बानायदो लामायाव अन्थाइ नुजाना दोङो बेफोरबायदि जों फेसबुकआवथ' गोबां नुनो मोनो बेनि अनगायैबो आं जा बिटिडि ओनसोलाव नोंथांमोना जुदि थाबायोब्ला नोंथांमोना गामियारि ओनसोलनि बिटिसिनि मानसिफोरा गोबाङानो मिथिगौ जे सरकारा माबायदि फैसाखौ हरनायाथ' मोजाङैनो हरदो नाथाय बैफोरबायदि सासे सानै ठिकादारनि थाखायनो दिनै बिपिएफआबो बदनाम जानो गोनां जादों आरो बेनि बिथिङाव बिपिएफआ नोजोर खालामनांगौमोन नाथाय बिपिएफआ नोजोर होआखै नोजोर होयैनि जाहोनाव जायफोर प्रजेक्टआ दिनै गासैबो कमप्लिट जाजोबनो थाङाखै आरो कमप्लिट जायै सायावनो बैनि फायनाय सेंसन फैसा फैसाफोरा उइथड्र जादों एबा फैसाफोरा जोबनानै थांदों जायनि जाहोनाव इन्जिनियारफोराबो मोजाङै बेनि सायाव बेनि बिथिङाव मोजां सावरायाखै आरो बेफोरबायदि जाथायनि थाखायनो दिनै बिपिएफखौ सुबुं समाजा एबा बर' समाजनि सेंग्रा सिख्लाजों लोगोसे बर' समाजनि बर' रायजोनि आइ आफामोनाबो दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननो थांगासिनो दङ आरो बेनि थाखायनो दिनै बिपिएफखौ भट होआ बिपिएफआ बायदि होननानै सावरायनाय जों नुनो मोनदों नाथाय जों आगोलनिफ्राय 15 बोसोरनिफ्राय जोङो जे बर' रायजोखौ मोजाङै जुदि जोङो लाखियोमोन बर'नि बिमा बर'नि फिसा बर'नि बिदा फंबाय होननानै जों बयबो जुदि खौसेथि खालामनानै लाखियोमोन दिनै जों बेफोरबायदि बायदिसिना राजखान्थियारि हानजा जों नुनाय नङामोन आरो नुजानायबो नङामोन बेनि बेलायाव बेखायनो आगोलनिफ्रायनो बैफोर खोथानि सायाव जों सावरायनांगौमोन आरो सावरायनि जाहोनाव दिनै जोंनि बेफोरबायदि थासारियाव गोलैनो गोनां जादों बिपिएफआ जुदि आगोलनिफ्रायनो जुदि बेफोरबायदि थासारिखौ जुजि बुनानै मोजां थासारियाव लाबोनायबा दिनै बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि थासारि जानाय नङामोन आरो जे बड'लेण्ड नाङा जे बिटिआरआव जेबो गैया बैफोर खोथाफोरखौ जुदि बुङामोन बयबो जुदि खौसे जाना थायोमोन अब्ला दिनै बिपिएफआनो जोंनिया सरकार दाफिनगौमोन नाथाय बैफोरबायदि थासारिखौ जोंनिया बिपिएफआ बायदि थासारियाव सोनखारिनायनि थाखायनो जे बर' समाजाथ' दानिया एसेबां बेंग्राबो नङा होमबा बुंनो रोंबाय मुगाया सोलायबाय मुगानि उनाव गासैबो सुबुङानो खारफानो रोंबाय बेनिखायनो दिनै इउपिपिएलआ ओंखारबोबाय आरो इउपिपिएलजों बयबो समाजानो गासैबो समाजानो सापर्टार मानो इउपिपिएलखौ देरहा होनांगौ बेनि अनगायैबो जोंनि जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बर' समाजनि दिनै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांनि बेक जेनेरेसन बिथांनि गथ' गथायफोरखौ साननांगौनि खोथाया नोंथांमोननि आखायावसो बेखौ सरकारा साना सरकारा दिनै दङ गाबोन गैया 5 बोसोरनि सरकार दिनै दङ गाबोन बायगोन सरकारा सरकारनि उनाव सरकार राजखान्थियारि हानजायानो बेबायदिखा राजखान्थि हानजा दिनै दङ गाबोन गैया 5 बोसोरनि उनाव सोलायगोन नाथाय नोंथांनि गथ' गथाय आरो नोंथांनि जिउआ माब्लाबाबो सोलाया मानोना नोंथाङा जुदि सोलायहोनो रोङाबा बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि थासारियाव नोंथांमोना नोजोर होनो गोनां खोथा जे सोरनो भट होबा
नोंथांमोननि गथ' गथाया मोजाङै फरायनो मोनगोन अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय बर' बिजोंनि जे फरायसाफोर दङ आरो बै फरायसाफोरा दिनै फोरोंगिरि आंखाल आरो बिजाबनि आंखाल बेफोरबायदि थासारियाव दिनै गब'नानै दङ आरो बेफोरबायदि थासारिखौ जोङो उदां खालामनो थाखाय माबायदि सरकारनि गोनांथि नोंथांमोना सिलेक्ट खालामजा जाबाय बै सरकारखौ आरो माबायदि सरकारा जोंनि बैफोर नांनाय मुवा बेसादफोरखौ जोंनो होफुंनो हागोन आरो बर'नि जे फरायसाफोरखौ मोजां खालामनो हागोन बेनि अनगायैबो जाबाय बिटिआरनि गोरोबथाया जानानै थांबाय आरो बिटिआरनि गोरोबथायावबो जोंनिया बायदिसिना पइन्टफोर दङ आरो जायफोर पइन्टफोरा दिनै आसाम सरकारनि बाजेटआव थिसनजाखांबाय आरो बायदिसिना पइन्टफोर दङ आरो बैफोर पइन्टफोरखौ जोंनिया माबायदि सरकार दाबा जोंनिया माबायदि सरकारनो जोंनिया भट होबा बेफोर सरकारफोरा जोंनि बैफोर पइन्टफोरखौ जाफुंहोगोन नाय खायसे सरकार दङ दा जायफोर सरकारा जोंनिया बिटिसिखौ सामलायबाय दं बिथांमोनाथ' आगोलनो बुंखादो बड'लेण्ड नाङा आरो बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआव जुदि जेबोआनो गैयाबा बिथांमोना गैया होननानै अरायबो थाखागोन नङा होमबा अब्ला बिथांमोना बैफोर पइन्टखौ जाफुंहोनाय नङा आरो बैफोर पइन्टफोरखौ बिथांमोना मोगथाङाव महर होनाय नङा बेनिखायनो बेफोर बिथिङावबो जोङो नोजोर होनांगौ आरो नोजोर होनासो जोङो एबारनि इलेक्सनखौ जोङो सासे गोग्गो जोहोलावनो जोङो भटखौ होनांगोन नङाब्ला जोंनिया गल्ला जेबो थानाय नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना मोजां सरकारखौ नोंथांमोना नाजावबानो जाबाय एबारनि जे बिटिसिनि इलेक्सनाव बा बिटिआरनि इलेक्सनाव जाहाथे सरकारा जोंनि बर' रायजोनि सायाव आरो बर' आइ आफाफोरनि सुबुंफोरनि सायाव जे गोजोन अननाय आरो मोनसे बर' हारिखौ गेरेमसा हारि राव थुनलाइ गासैखौ फोथांनानै लाखिनो हायो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम जाबाय बेबायदिनो नेक्स्ट मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोनखौ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय